Hello friends, welcome back to my channel. लाइसर बर' चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबा हरनाय थाबाय। आङो गोबाव जाबायमोन भिडिअफोरखौ लाबोनो हायैया। I'm sorry लोगो नोंथांमोन। आरोबाव नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसेबाव नुजाथिफैनाय जाबाय। नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं। आसा खालामो आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै। थिग दङ बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। दिनैनि बे भिडिअआ जोबोद मोनथिनो गोनां आरो बुजिनो गोनां मानो होनोब्ला बेफोरबायदि माखासे जाथाया जोंनि समाजाव जोंनि गेजेरावहाय जाफ्लेबाय जायो थारैनो जामारो बेनिखायनो बेफोर जाथायनिफ्राय बारग'नो थाखाय जों बे माखासे बाथ्राफोरखौ मोनथिना लानाया गाहाम लोगो नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय मोनसे रियेल जाथायखौ लानानै बिनि सायावहाय नोंथांमोननि सेरावहाय सावरायनो लादों नोंथांमोना मोजाङै खोनासं आरो बुजिनानै ला मोनसे जाथाया ओरैबायदि जादों माने जोंनि गामियावनो ओरैबायदि जादों माने आं गिबियावनो बुंनो सानो बेफोर सोरनिबा जाथायजों गोरोबफ्लेदोंबा आं नोंथांमोनखौहाय दुखु होनाय जागोन बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय नाथाय बेफोर माखासे बाथ्राया थारैनो रियेल जाथाय आरो बेफोर रियेल जाथायनिफ्राय बा बेफोरबायदि माखासे गोरोन्थि खालामफ्लांनायनिफ्राय बारग'नो थाखाय जों माखासे बाथ्राफोरखौ बुजिनो नांगोन नङाब्ला जों मालायनि लाइफखौ बरबाद खालामनाय जागोन जों गावनि लाइफजों लोगोसे गुबुननिबो लाइफखौ बरबाद खालामनाय जागोन गुबुननि न'खरनि फेमिलिनि गासैनिबो माने बरबाद जागोन बे मोनसे दायनि थाखायनो बेनिखायनो जों माखासे बाथ्राफोरखौ जों बुजिना लानाया मोजां दाना फैदो बिदिब्ला गुबै बाथ्रायाव फैनोसै आंनि अनजालि लोगो नोंथांमोन मोनसे ओरैबायदि जाथाय जादों जोंनि गामियावनो माने हौवा हिन्जाव फार्स्ट टाइम माने सोंलालायनायमोन आरो बियो मोजां मोनलायनायनि नङा सोंलालायनाय आरो सोंलालायनानै ओमफ्राय हौवा हिन्जाव माने गासै पसन्द जालायलायबाय न'खरनि गासै फेमिलियानो सबबो पसन्द माने ओमफ्राय हाबायाबो मोजाङै जै मै जोबोद गिदिर हाबा जानानै थांबाय नाथाय हाबा जानायनि उनावहाय मा जोबोद गिदिर प्रब्लेम नुजाबाय बिथांमोननि जिउ संसार खुंनायावहाय मानो होनोब्ला बिथांमोना गोसो सिंनि माखासे खोथा थानाय बाथ्राफोरखौहाय फोरमायनानै लायाखैमोन मा दंमोन आसलथे खोथाफोरा मामोन बेखौ माने हौवा हिन्जाव जानो थांदों नाथाय बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ बिथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामलायनाय गैयामोन जायनि जाहोनाव बे मोनसे गिदिर जाथाया जानानै थांबाय लोगो नोंथांमोन एसेबां बयनिबो सापर्टनि गेजेरजों जुलि जानायनि उनावबो बे माने आरो माने हाबा जानाय बा संसार खुंनो थांनाया संसार खुंनायनि सिमां मिजिं गासैबो फेलें गासैबो सिमब्रे लांजोब्बाय बारहुंखा फैनानै जाय जाथाया ओरैबायदि गिख्रंथाव जाथाय जाय जाथाया जोंनि गोसोखौहाय ओरैबायदि दुखु मोनहोयो ओरैबायदि माने गोसोखौहाय सिगिहोयो ओरैबायदि माने खमफिखाङो गोसोआ जोबोद दुखु नाङो माने बै हाबा जानाया 6 मान्थ जाबायमोन आरो थेवब्लाबो बिथांमोननि गेजेरावहाय हौवा हिन्जावनि जेबो रिलेसन गैयामोन माने हाबायालाय बिराद गिदिर जानानै थांदोंमोन बयजोंबो मोनथिजानाय माने जै मैहाय नाथाय हाबाया जादों नाथाय बिथांमोननि जिउआव बा संसार खुंनायावहाय माने हौवा हिन्जावनि रिलेसन जेबो गैयामोन होननानै माने हिन्जाव गोदाना फोरमायोमोन आरो हिन्जाव गोदाना माने एसेबां दुखुजोंहाय फोरमायना लाबाय थायोमोन आरो आंना माने हौवायानो आंजों एरा इगनर खालामो आंखौ एरा खालामो जों माने जोंनावहाय जेरैबायदि हौवा हिन्जावनि जेरैबायदि अनलायनाया थायो बेफोर जोंनि गेजेराव जेबो गैया होननानै दायो 6 मान्थ जालायलांबाय 5 मान्थ जालायलांबाय बेफोरबायदि माखासे बाथ्रा दुखुजों फोरमायना लायोमोन हिन्जाव गोदाना नाथाय आरो बाथौ थानसालियावबो बिथाङा आर'ज जेब्ला जायो अब्ला फैयोब्ला माने मानसिफोरनि सिगाङावहाय फोरमायना लायोमोन दुखुजों गाबना लायोमोन मेगन मोदै ओंखारलाङोमोन जोंहाबो खोनानानै बोरैबा नाङोमोन आरो गाबना ओंखारलायोमोन बिथाङा बुङोमोन आरो आंनि जिउआ मा जागोन आंनि संसारा मा जागोन एसेबां जुजिब्लाबो माथो हायाखै होननानै माने हौवाजों गोरोबनो नाजाब्लाबो माने हायाखै आरो हौवायानो इगनर खालामबाय थायो थाङै मा जाखो एसेबां गिदिर हाबा जानायनि उनावबो माने बयनिबो सापर्टजों हाबा जादोंब्लाबो नाथाय मोनसे समाव बिथांमोननि हाबा जानायनि माने संसारा गासैबो फेलें जालांजोब्बाय बिथांमोननि गेजेरावहाय गारलालायनाय फाथैलाय बिसिनाय जालायबाय जोबोद गिथावना बेनिखायनो जों हाबा जानायनि सिगां जोङो नायनानै हाबा जादोंब्ला
जों गोसो सिंनि माखासे थानाय बाथ्राफोरखौहाय जों फोरमायनानै लानांगौ बेखौ जेबो गिनांगौ बाथ्रा गैया न' डाउट जेबो गिनांगौ बाथ्रा गैया नोंहा जुदि सोरखौबा सायख'नाय दङबा गोसो सिङावहाय नोंहा जुदि माबाफोर गोनो गोथो दङब्ला बेफोर गासै बाथ्राखौ नों हाबा जानायनि सिगाङावनो फोरमायनानै लानो नांगौ जाहाथे जों इयुनावहाय थांनानै जोङो सोरनिबा जिउखौहाय बरबाद खालामनो नोंहा अधिकार गैया हिन्जाव गोदाननि न'खरनि गासै सुबुंफोरनि बेसेबां दुखु होनाय जागोन बेसेबां माने हिन्जावफोरनि जिउखौथ' माने गासै जुदि बदनाम जायोब्ला गोबां गिदिर बदनाम फैयो आरो गोबां गिदिर बेनिखायनो जोङो बदनाम मोननायनिफ्राय जों बारग'ना थानो हानो नांगौ बेनिखायनो मालायनि जिउखौ बरबाद खालामनो नोंहा अधिकार गैया आरो बेफोरबायदि माखासे गोरोन्थि खालामथांनायनिफ्राय हाबा जानायनि सिगाङावनो नोङो जा गोसोआवहाय दङ बेखौ गासैखौबो जानो गोनां हिन्जाव गोदाननि सिगाङाव गासैखौबो फारि फारि खोन्थालांनो नांगौ सोरबाफोर गोसोआवहाय जुदि सायख'नाय दङब्ला बेफोरखौ गासैखौबो फोरमायनानै लानांगौ जाहाथे उनाव थांनानै बेफोरबायदि मालायनि जिउखौहाय बरबाद खालामनो नोंहा अधिकार गैया हाबा जानाया मा गेलेनाय मोन्दोंमोन नामा गेलेनाय नङासो हाबा जानाया बिमा बिफाया बेसे दुखु खस्थ'जों खांनानै बानानै गुबुननियावहाय बिनायनांगौ जायो फिसाजोखौहाय बेवहाय जुदि बेफोरबायदि माखासे माने हाबा जाखांनायनि उनाव बेफोरबायदि प्रब्लेम्सफोर फैयोब्ला ओरैबायदि माने सहायथावा आरो बेनिखायनो आं नोंथांमोनखौहाय रिक्वेस्ट खालामो हाबा जानायनि सिगाङावनो जों माखासे खोथा बाथ्राफोरखौहाय शेयार खालामलायनांगौ हौवा हिन्जाव जानो थांनायनि सिगांनो जों माखासे बाथ्राफोरखौहाय शेयार खालामलायनांगौ नङाब्ला थांनानै हाबा जानायनि उनावहाय गोबां प्रब्लेम्सफोर मोननो हागौ बे जाय जाथाया जानानै थांबाय बै हौवाया जाय हिन्जाव गोदानखौ नागारदोंमोन बै हौवाया दायो गुबुन हिन्जावखौ लानानै दायो हेपि फेमिलि रायजो जागासिनो दङ नाथाय बै समावहाय बै जाय हिन्जाव गोदानखौ बियो हाबा खालामनानै लाबोदोंमोन बैहा जे बेसे दुखु जाहैबाय गेलेनाय नङासो हाबा जानाय आमाय जुमाय गथ'फोरनि गेलेनाय नङासो बेनिखायनो जों हाबा जानायनि सिगाङावनो गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायनानै ला जेबो गिनांगौ बाथ्रा गैया बेवहाय नोंहा जुदि गोसोआनो गैयाब्ला बैजों रायजो जानो अब्लालाय मानोथो गिनांगौ फोरमायनानै ला थानसालियावहाय फैनानै आर'ज गाबफैयोमोन गावनि संसारखौ बासायनो थाखाय गावनि संसारखौ रैखाथि मोननो थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनाव नाथाय थेवब्लाबो बिथांनि संसारनि जा माने संसार खुंनो लादोंमोन बे गासिबो फेलें जालांजोब्बाय ओंखायनो जों जुलि जानायनि सिगाङावनो गावनि लाइफ पार्टनारखौहाय मोजाङै सायख'नानै लाग्रो आरो आङो हिन्जावफोर बा सिख्लाफोरखौबो बुंनो सानो बेफोरबायदि जादों आरो जोंनि लोगो कलेजनि लोगोआनो खालामदों बिदि हाबा जानो गोनांथार आरो हौवाया माने डिफेन्सआव मावोमोन आरो हौवा गोदान जानो गोनाङा सोंबाय दख'ना जे जोम होफैबाय माने जाथारगोन आरो हाबाया माने हाबानि तारिखबो खालामखाबाय ओमफ्राय उनाव मा खालामखो बेयो माने सिख्लाया आरो मा खालामखो बेयो गावनि गोसो थोनायजोंसो ब्लड खारलांबाय बेवहाय मान ओरैबायदि दुखु नांथावना जाबाय हौवासालाहा ओरैबायदि माने लाजिथावना बाथ्रा बै सेंग्रानि बिमाया बै हौवानि बिमाया टेनसनजोंनो माने प्रेसार जानानै माने थाबायनो हायो आथिं आखाइया माने सोलिया जाबाय आरो बेनिखायनो मालायखौ दुखु दाहो हाबा जानो गोसो गैयाबा बैजों नोंहा जुदि सायख'नाय दङब्ला फोरमायनानै ला जेबो गोनो गोथो खालामनाङा बेवहाय थांनानै इयुनावहाय मालायखौ बरबाद खालामनो नोंहा अधिकार गैया बेफोरबायदि दा खालाम जोबोद दुखु मोनो एसेबां हाबा जानो गोनांथार माल माथा माने दख'ना जोम होफैलायबाय बै सिख्लानो नाथाय बै सिख्लाया हाबा जानो खाथि खाथि मोनफैनायावनो खारना होबाय आरो गुबुन सेंग्राजों अनजालु अनजालि लोगो नोंथांमोना गाज्रि दामोन आं बे रियेल जाथाय थारैनो जानाय नंथारगौ बाथ्राखौसो आं नोंथांमोननो शेयार खालामदों मानो होनोब्ला बेफोरबायदि माखासे जाथाय जायोब्ला सोरनिबा न'खराव सोरनिबा बिमा बिफानि जोबोद माने दुखु मोनो गोसो गावो माने सोरबाथो माने सहाय हायैया मा जागोन नोंथांमोना साननानै नायदो टेनसनाव माने दुखुजों रावनिबो जिउखौहाय बरबाद खालामनो जोंहा अधिकार गैया बेनिखायनो जोङो बे माखासे बाथ्राफोरखौ जों बुजिनानै लानांगोन मोनथिनानै लानांगोन आरो माखासे गोरोन्थि खालामनो थांनायनिफ्राय जों बारग'ना होनांगोन दुखु मोनो बेफोरबायदि दाखालाम बे नोंनि गोरोन्थिनि थाखायनो बे सोरनिबा प्रेसार जानानै सोरनिबा आथिं आखाइ सोलियो जाबाय आरो सोरनिबा जिउआवहाय मा जागोन दुखुजों नों सासेनि थाखायनो जिउआ बरबाद जागोन नोंहा अधिकार गैया रावखौबो बरबाद खालामनो
मा बिलाय हाबा जानो गोनां तारिख सारिख जाखांनायनि उनावलाय मानो बेलेगजों खारलांनांगौ जाखो बेफोरबायदि लास्टिं खालामो नामा मानसिखौहाय साननाय गैया नोंहा खर'आवहाय गावनि गोसोनि सेल्फिश मानसि गावनि गोसोनिल' लुबैग्रा रावनिबो माने दुखु सुखुखौ रावनिबो जेबो नों बुजिना मोना रावनिबो खोथा बाथ्रा नों बुजिया सोरनिबा गोसोआ गाबखांदोंना सोरनिबा गोसोआव दुखु मोनदों नों जेबो मोनथिया खालि गावनि साननाय गावनि गोसोनि लुबैनाय हास्थायनायल'सो नोङो बेफोरबायदि माब्लाबाबो खालामनाङा हाबा जानाया आमाय जुमाय गेलेनाय नङासो बियो लाइफ टाइम लं टाइम थैजासिम जिउ खुंलांनायनि बाथ्रा बेफोरबायदि दा खालाम मानो होनोब्ला जों हिन्जाव माहारिनि जुदि खेबसे दागिनाङोब्ला बियो गोमानानै थांफाफिना बेनिखायनो बेफोरबायदि माब्लाबाबो दा खालाम गाबनो ओंखारो दुखु मोनो जानाय जाथायफोरखौहाय नुयोब्ला जाहाथे रावनिबो जिउआव बेफोरबायदि जाथाया दा जाथों आं बेखौनो इसोरनियाव आरज गाबो नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि माखासे गोरोन्थि खालामनायनिफ्राय बारग'नो हायो बिदिब्ला गोजोन्थों बयबो मोजाङै था आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय गावनि संसारखौहाय गाव रैखा लाखि